नों आंखौ मानो फोथायनो हायाखै सना? नोंथाङाबो बेफोरबायदि गाबनानै रायलायनाय रोंनो लुबैदों ना? बिदिब्ला सोलोंना लादोलाय नैबे भिडिअनि गेजेरजों आरो जोबजासिम नायलांदो। गिबियावनो नैबे वाइटि क्रिएटआवहाय क्लिक खालामदो। वाइटि क्रिएटआव आङो क्लिक खालामनोसै। क्लिक खालामबाय। दानिया जेनेरेट भिडिअआवहाय क्लिक खालामनोसै। जेनेरेट भिडिअखौ क्लिक खालामनानै बेवहाय आङो टाइपिं खालामनोसै। गिबियावनो आङो इंलिसजों फंसे राव फोरमायग्रोनोसै। UII टियार्स TAR विथ ITR बिदि होबाबो जागोन। दानिया लिरलांदो बर'नि चेन्ज खालामदो। बर'नि चेन्ज खालामदो। आं किबर्डखौ चेन्ज खालामबाय। बड' किबर्डआवहाय क्लिक खालामनानै होनोसै। बड' किबर्ड गैयाब्ला बानायना लाबानो जाबाय, इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय बड' किबर्ड होननानै, ओमफ्राय इनेबल खालामनानै ला, अब्लानो नैबेयावहाय बेबायदि अपसना नुजागोन आरोना। आं क्लिक खालामबाय। थ' भिडिअआ बेफोरखौ एसे रोङिफोरखौ कमप्लिटलि फोरोंलांनो थाखाय माखासे बाथ्राखौ आं फोरमायलांखाजोबनोसै, नङाब्ला आन्दायहैजोबगोन नोंथांमोना बानायनाय समावहाय। गोदानै बानायजेननायफ्रा गोबां आन्दायनो नागिरो। बर'खौ बोरै लाबोगोन, बर'खौबो एक्सट्रा एप्लिकेसन किबर्ड जोङो डाउनलड खालामनानै लानांगौ, नङाब्ला जोङो बर'नि लिरनो हानाय जानाय नङा। थ' बिदिब्ला बेवहाय आङो टाइपिंखौ खोन्थानोसै। आरो मोनसे खोथाखौ आं खोन्थालांखानि, बेवहाय जोङो ऐ महर, ओ महर, आ महर बेबायदिखौ नागिरनोब्ला नैबे 1 2 आवहाय थुनानै नायबानो जाबाय। 1/1/2 बेवहाय जोङो क्लिक खालामनानै नाय, अब्लानो बेवहाय गासिबो माने गारां हांखोनि महरफ्राबो नुजाजोबगोन आरोना। गारां हांखोनि महर जेरै दाजाबनाय सोदोब, जेरै ब दाजाब द, बखौ फार्स्ट लिरग्रोदो। बनि माबायावहाय लानजायावहाय बेयो जेरै माबागोन ओंखारगोन। बेफोरबायदि क्लिक खालामना लानानै ब दाजाब होनाय जायो। ब दाजाब द, गुसुं द होदो नै द। नों मा सोदोबजों माजों दाजाबनो बेबायदि दाजाबनाय सोदोब जुदि बाहायनांगौब्ला रोङाखैब्ला नैबे 1/2 आवहाय थुनानै बेबायदि ब दाजाब द खालामनो हायो जोङो। नैबे फार्स्टनि नैबे मोनसे महरखौ लानजायाव फोनांजोबब्लानो आरोना। दा अब्ला आं बेखौबो खोन्थाखाबाय, गोलाव जायो बेनिखायनो खोन्थानायाव आङो बेवहाय बेलेग सोदोब लिरलांनोसै। नोंनि अनगायै ना, नोंनि अनगायै बेबायदि ग्रोब ग्रोब सोदोब माने मिलायखानायबो फैयो। बेबायदि आं दानबाय, अनगायैबो होननायखौ अनगायै लिरबाय। थ' आं बेबायदि टाइपिं खालामनानै लाजोब्बाय। बेवहाय लिरबाय आङो फार्स्ट टाइमावनो विथ ITR, मेगननि मोदैजों होननानै आं इंलिसाव मेनसन खालामनानै होबाय, अब्लानो बुजिसिगोन मानि बागै लिरदों। बर' रावखौ, जोंनि रावखौ बुजिजोबा नालाय, बे एप्सआ बुजिजोबनो हायैखाय बेबायदि आं इंलिसजों फार्स्ट टाइमाव मेनसन खालामनानै होबाय। बेनिफ्राय बर'जों लिरबाय, नोंनि अनगायै आं बोरै थांना थानो सना, आं सहायनो हानाय नङा। अके, दानिया आङो फट' लाबोनोसै। फट' लाबोनो थाखाय नैबे खनायावहाय अपसन नुजाखादों मोनसे। नैबे खनायाव मोनसे अपसन नुजाखादों, नै बे खनायाव फट'खौ लाबोदो। बेवहाय क्लिक खालामबाय आङो। क्लिक खालामनाय लोगो लोगो आङो बानायना लाखानाय फट' दङ, बेखौ आं क्लिक खालामनोसै। नैबे सेकेन्डखौ आं क्लिक खालामबाय, बेबायदि टिक जाबाय। बेनि उनाव सिङावहाय दान अपसन नुजाबाय, बे दान अपसनखौ क्लिक खालामदो। दानखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो फट'आ फैबाय आरोना। बिनिफ्राय बेखिनि सेन्टेन्सखौल' आङो माने जेनेरेट खालामनोसै। जेनेरेट खालामनो थाखाय नै खनायाव राइट साइडथिंजाय मोनसे माने कारसिन दङ, बेवहाय क्लिक खालामनानै होदो आरोना। कारसिनावहाय क्लिक खालामनानै होदो, अब्लानो मा जासिगोन, जेनेरेट जासिगोन। जेनेरेट बे एसे गोबाव टाइम लायो दै। थ' बिदिब्ला 88% जाबाय, माने जाथारसिगोन, जाबायानो। नोंनि अनगायै आं बोरै थांनानै थानो सना? आं सहायनो हानाय नङा बे जोनोमाव। अब्ला बे 10 सेकेन्डनि भिडिअआ जेनेरेट जाबाय। बेवहाय डाइरेक्टलि माने माबाफोर नोङो कारेक्सन खालामनो गोनां दं नामा, बेखौ नोङो खेमसिजों हास'नानै डिलिट खालामनो हायो। जुदि बबेबा पार्ट मोनसेया दानथावना माने मिलायै आरो गुबुन माखासेया मिलायदों, बबेबा गेजेरनि खन्द'आव दाननो जुदि गोनां दङब्ला बेवहाय जोङो दाननो हायो। नैबेखौ ओरैहाय क्लिक खालामना लाग्रोनांगोन। बेयो क्लिक खालामनायनि उनावहाय जोङो खेमसिजों दाननांगोन आरोना। बेवहाय खेमसिखौ ओरै क्लिक खालामदो। खेमसिखौ थुनाय लोगो लोगो नैबायदि पार्ट मोनसे जाबाय। बेनिफ्राय बे मोनसे गेजेरनिखौ आं थांनानै थानो सना। जेन'बा आं बेखिनिखौल' आङो दानगोन जेन'ब्ला ना। बेखिनि पार्टखौ आङो दाननो थाखाय आरो बेखिनि ससेयावनो खेमसिखौ आङो थुना होबावनोसै आरोना। बे खेमसियावहाय थुनाय लोगो लोगो नैबे सिगांनि पार्टखौसो दानगोन जेन'बा, नैबेखौ बेयाव खेबसे आखाइजों क्लिक खालामना होदो आरोना। आखाइजों क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नैबे जिथु डिलिट अपसन, नैबे जिथु डिलिट अपसन ना, बेवहाय आङो नैबेयावहाय क्लिक खालामना होब्लानो बे पार्ट मोनसेया माने डिलिट जालांसिगोन आरोना। बेखौथ' गोबाङानो बुजिखागौ, दा बुजियैफोरनि थाखाय आङो खोन्थानाय जाबाय आरोना। दा आङो नैबेखौ दाननानै खोन्थानोसै। डिलिट दाननाय थांबाय नै बेबायदि जोङो दाननानै जोङो कारेक्ट खालामनो हायो आरोना, एडिट खालामनो हायो। दा बिदिब्ला आङो बेखौ दाननायखौ ओरैनोसो देखायदों, आं बेखौ दाना, आङो बेवहाय आनडु खालामफिननोसै। नैबेयावहाय थुना होबाय आरोना, फैफिनबाय फार्स्टनि आगोलनि बायदि जाफिनबाय। दा आङो कमप्लिटलि खेबसे खोन्थानोसै। नोंनि अनगायै आं बोरै थांनानै थानो सना?
आं सहायनो हानाय नङा बे जोनोमाव। अब्ला आंनिया भिडिअआ थिगैनो दं, बेवहाय दानलायनो गोनां गैया। बेखायनो आङो दाननायखौ माबोरै दानो बेबायदिखौल' खोन्थाबाय। माने खायसे माने सेन्टेन्सखौ जोङो जेनेरेट खालामनाय लोगो लोगो मायावबा दानथावना सोदोबफोर थायो, बेखौ माने बार बार जेनेरेट खालामस्लायस्लाय दाननानैबो उनावहाय जोङो एडिट खालामोब्ला बेनो जायो आरोना। अब्ला बेखिनिखौ खोन्थाबाय। नोंथांमोना मा खालामदो, गाबनायनि जुदि भिडिअ जेनेरेट खालामनो लुगैयोब्ला बेबायदि खालामदो आरोना। बेनिफ्राय आगोलनि भिडिअ थांखांनायफ्राव नायबानो जाबाय माबायदि कमप्लिटलि जोङो आरो नेक्स्ट 10 सेकेन्डनि आरो गोदानै बानायफिनबावो आरो बानायनानै बेवहायनो लाबोनानै जइन खालामजोबो। बेखौबो आङो फोरोंखाबाय, थांखांनाय भिडिअखौ नायब्लानो जाबाय। अब्ला बेखिनि बानायखांनायनि लोगो लोगो मा खालामनांगोन, जोङो मोनसे अपसनखौ थुनांगोन। बेनो जाबाय नैबे गोजौनि कारसिन। बे कारसिनखौ जोङो क्लिक खालामोब्लानो मा जागोन, बेयो जेनेरेट जासिगोन आरोना। बेवहाय आं खेबसे क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामनाय लोगो गाहायाव मोनसे एक्सपर्ट होननाय फैबाय। एक्सपर्ट होननायावहाय जों बेवहाय सोलायनोबो हायो। हाइ रेजुलेसन बेबायदि जानानै दंखायो। 1080 बेबायदि पि जानानै दंखायो। बेवहाय मोननै अपसन दङ, स्टेन्डार्ड लेभेलनिबो बानायनो हायो, 720pबो खालामनो हायो। जों दा आङो हाइ कुवालिटिखौनो दोननोसै। बेनिफ्राय एक्सपर्ट खालामनोसै आरोना। एक्सपर्ट जाबाय बेयो। एक्सपर्ट जानाया दसेनो जायो, बारा गोबाव नाङा। बेयो कमप्लिट जाबाय आरोना। बेबायदि कमप्लिट जाखांनायनि उनाव बियो सेभ जानानै थाहैसिगोन। फाइलाव सेभ जाना थानाय लोगो लोगो जोङो बेखौ नुहैसिगोन आरोना। बेखौ जोङो कमप्लिटलि दानखाजोबदो। बेबायदि दानजोबबानो जों गावबा गाव फाइलावहाय बेखौ नुहैसिगोन आरोना। बेबायदि फाइलाव जोङो नै थाफैखाबाय। नोंनि फाइलाव थाफैनायखौ डाइरेक्टलि नोङो फेसबुकावहाय बेखौ आपल'ड कन्टेन्ट हिसाबै, रिल्स हिसाबै जुदि नोंथाङा आपल'ड खालामहैबानो जाबाय। नोंथांमोना बुजि मोनबायब्ला आंनि चेनेलखौ फल' खालामनानै लादो। बेनिफ्राय मोजां मोजां कमेन्टजों फोरमायहरदो माबायदि मोनदों रोंनानै। थेंक इउ।